Hello friends, welcome back to my channel. I बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबा हरनाय आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जोबोद मोनथिनो गोनां आंनि अनजालु लोगो नोंथांमोन दायो माखासे आइजोफोरखौहाय हाबा जानाय आइजोफोरखौ फेसबुकावनो जा इउट्युबावनो जा माखासे भाइराल जानाय नुबोगासिनो दोङो। बारानिफ्राय बारासो खारनायखौ नुबोगासिनो दङ आरो बेफोरबायदि जाथाया मानि थाखाय जादों एक्चुअली बेफोरबायदि माखासे भिडिअफोरखौ नुयोब्ला गोसोआ ओरैबायदि दुखु मोनो न'फोरावहाय नुनानै आरो जोबोद गाबखांनो ओंखारो आरो जोबोद दुखु मोनो गोरबोआवहाय गथ'फोरा नै आलाय सिलाय बिमाखौहाय नागिरो बिमा नागारनो हायि सासे गथ'आ बिमाखौहाय हांख्रायहरो रिकुवेस्ट खालामहरो आइ नों फैफिनदो आइ जोंनो नोंखौ गोनांथि जादों आइ फैफिनदो होननानै गाबै गाबै फनावहाय गाबै भिडिअनि गेजेरजों फैफाफिनथों एबा आइखौ मोनफाफिननायनि राहा हिसाबै बिब्दि भिडिअखौहाय खालामो। नों गारनानै थांदोंब्लाबो नोङो जोंखौहाय नागारनानै थांदोंब्लाबो थेवब्लाबो अननानै फिसायफोरा अननानै नोंखौहाय लिंहरो नाथाय नों सासे गाज्रि आखलनि हिनजावालाय नों बोरै माखौहाय मा अननायखौ नों मा मोनथिनो सोरनि अननाया माब्रै नोङो गोसोआवहाय बोरै नांनो नाहा नों बायदि हिनजावालाय बोरै गुबुननि गोसोनि अननाय हास्थायनायखौ नों बोरै मोनथिनो हानो नों गावनि सेल्फिस गोसोनि मानसियालाय ओरैबायदि गाज्रि आखलनि नोङो गावनि फिसाय थासेयावबो गावनि फिसाफोर थासेयावबो नोङो नागारनानै गुबुन हौवा जहैदों नोङो लाजिनाय मोनाखै नोंसोरो जाय गावनि फिसाफोर आरो गावनि फिसायखौ नागारनानै नोंसोर खारनानै गुबुन हौवाजों जहैदों नोंसोरो संसारखौ मोजाङै मोनजागोन होननानै सानदों नामा नोंसोरो गोजोनै संसार जानो सानदों नामा नोंसोरो नाथाय बे गोजोन संसार जानायनि फिथाइखौ नोंसोरो सानसेब्लाबो मोनगोन मानो होनोब्ला बियो नों खांनाय गथ'फोरनि साव नांगोन बियो नों खांनाय जेब्ला नोङो गोरबोआवहाय 8 मान्थ 9 मान्थ नोङो गोरबोआव लानानै नोङो जोनोम होदोंमोन गथ' सासेनि नोङो बिमा जादोंमोन अब्ला नों मोनथिनांसिगौमोन नोङो गथ'खौहाय बोरै आल लानांगौ बोरै फेदेरनांगौ गथ'नि फिउचारखौ नोङो साननो नांगौमोन आरो फिसायनि लाइफखौ नों साननो नांगौमोन आरो बिब्दियावहाय नोङो साना हसे गावनि सेल्फिस गोसोखौ लानानै गावनि गोसो बायदियै गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ नोङो लानानै गुबुन हौवा जहैदों बियो माब्लाबाबो नोङो संसारखौ आलो गोजोनै गुबुन हौवाजों जाहैनो हानाय नङागोन मोनथिनानै लाखा मानो होनोब्ला नोङो गावनि फिसायखौ ओरैबायदि आलाय सिलाय खालामनानै नोङो दोनलांदों सोरबाबा आहार जानाय गथ'खौनो दोनलांदों सोरबाबा बिमा गारनो हायि नागारनो हायि गथ'फोरखौनो आलाय सिलाय नागारनानै फिसायखौबो नागारनानै नोङो गुबुन हौवा जहैबावदों नोङो मा प्रब्लेमसफोर जायो बिसि फिसायनि गेजेरावहाय जाया नङा फिसा फिला बाथ्रानि थाखाय एसे नांज्लायनाया जायो जानो हागौ आरो माखासे प्रब्लेम्स फैयो जोंनि संसार खुंनायावहाय बयनियावबो जेसेबांखि धोनियानो जा जेसेबांखि रां रुफानि आंखाल गैयानो जा बिथांमोननि जिउआवबो संसार खुंनायावबो माखासे प्रब्लेम्स नुजायो नाथाय बेफोरखौ गासैखौबो सौसिलांनो हानांगोन जोंहा सौसिनायनि माखासे गोहो थानांगोन जों बिमा माहारिनियावहाय नोंसोर माखासे गाज्रि आखलनि हिनजावफोरनि थाखायनो जों माखासे मोजां आखलनि जों लाजिनाय मोननांगौ जाहैयो जोङो माखासे मानसिफ्रा बुंनो हमो हिनजावनि जातआ बेफोरबायदिनो जाखायोलै गुबुन हौवाफोरखौसो नागिरलाबायो दानि जुगावहाय हिनजावफोरखौ फोथायजाला होननानै बुंजानांगौ जाहैबाय जोङो नोंसोरबायदि गाज्रि सासे सानैनि आखलनि थाखाय ना फिसाया नोंखौ गोजोन होनो हायाखै नि लुबैनायखौ नोङो मोनाखै माखौ मोनाखै नोङो आं बयखौबो बुंनो थाङाखै जाय बेफोरबायदि गोरोन्थिखौ खालामदों जाय बेफोरबायदि गोरोन्थिखौ खालामनानै गाज्रि मुं मोनदों नोंसोरनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंसोर बे आंनि भिडिअखौ नायोब्ला बुजिनानै ला एसे साननानै ला नोंसोरहा सानसेब्लाबो सावनांगोन नोंनि गोरबोनि खांनाय गथ'निनो सावनांगोन नोंहा सानसे समाव बुंगोन गथ'आ जेब्ला देरगोन अब्ला बुजि मोनगोन आंनि आइया सोर आंखौ बिब्दि नागारनानै थाङामोन आंनि आइयालाय बहा थांखो आंखौ इसिबां उन्दै समावनो आंखौ नागारनानै थांबाय जेब्ला बे बाथ्राखौ मोनथिगोन अब्ला नोङो बारग'खाया अब्लानिया इसोरनियावहाय गोसोजों बुंगोन बियो नोंनि गथ'आ सोर बिमामोन बेखौ सोर बिमाया आंखौ खाङामोन
इफोरबायदि इसेबां अबथिरायै आंखौहाय नागारनानै थांबाय होननानै गोसोजों दुखुजों गाज्रि राव सोदोब बाहायगोन नोंनि फिसायानो अब्ला नोंनि मोदोमाव गथ'नि सावा नांगोन सानसेब्लाबो आरो बेनि फिथाइया जोबोद गाज्रि जागोन बेनिखायनो सानै हयै बाथ्राफोरखौ साननो नांगौ सानै हयै खामानिखौ मावनो नांगौ गावनि फिसाफोर थासेयावनो गुबुन हौवा बोरै जनो हाखो नोङो इसेबो साननो हायासै नोङो इसेबो गथ'फोरनि फारसे नोंहा साननाय गैया इसेबो माने फिसाफोरनि फारसे सिन्ता गैया नोंहा बिसोरनि जिउआवहाय मा जाहैगोन बिसोरनि फिउचारा मा जाहैगोन नोंनि थाखायनो बिसोरो उनावहाय लाजिनांगौ जाहैगोन नोंसोरबायदि बिमा होननानै बुंजाया नोंसोरो आखल गैयि हिनजावसो नोंसोरबायदि हिनजावालाय बोरै फिसानि अननायखौ बोरै फिसायनि दुखु सुखुखौ नोंसोर फिल खालामनो हानो बोरै नोंसोरो सहायनो हानो एसे रागाखौनो रागा एसे फिसा फिला बाथ्राखौनो लानानै नोंसोरो रागा दुगा खालामनानै न'खराव दावराव दावसि खालामनानै नोंसोर बेफोर चान्सखौनो नागिरखायो जायफोरा आखल गाज्रिनि मानसि मिन्थिना लाखा सोरहाबा न'खरावहाय ओरैबायदि मोनसे प्रब्लेम्स फैयो जे बिसि फिसायनि गेजेरावहाय माने हाबा जाखांनानैबो जुलि जाखांनानै सासे फिसानि गोनांथि जायो नाथाय बिनि गोजोनखौहाय मोना खायफानि न'खराव नाथाय नोंसोरो एसेबांखिनि गोजोननायखौ मोननानैब्लाबो नोंसोरो एसेबां आहार जानाय गथ'खौब्लाबो बिमा नागारनो हायै गथ'खौ नोंसोर बोरै नागारनो हाखो उदैयाव लानानै गोरबोआव लानानै खांनाय गथ'खौहाय फेदेरनाय गथ'खौ बोरै नागारनो हाखो नोंसोरो जोंथ' दसे गैयाब्लानो गथ'फ्रा बहाबा थाङोब्लानो मा जादों मा थादों होनना खालाव खासाव गोरबोआव माने गोसोआवहाय जाखांफैबाय थायो माबा खालामदों माबा थादों सोरजों गेलेहैदो सोरजों थादों होननानै माने खालाव खासाव माने गोजोना आरो गोसोफ्रा नोंसोर आखल गाज्रिनि हिनजावफोर नोंसोरो सेल्फिस गावनिल' सानग्रा नोंसोरखौ आं बुंनो थाङो नोंसोर साननाङा जे जोंनियावसो माखासे प्रब्लेम्स फैदोंलै माखासे हौवाफ्राबो जोंनो गोजोननाय होनो हायाखै बेनिखायनो जों खारदों माने न'खरावहाय गोरिब थाखा फैसानि आंखाल बेनि थाखायब्लाबो नोंसोर खारदोंब्लाबो नाथाय गावनि गथ'खौ बोरै नागारनो नोंसोर बेफोरबायदिजों खाराखै नोंसोरो सेल्फिस गोसोनि नोंसोरो गावनि गोसोनि लुबैनायल' नोंसोरो गोसोनि लुबैनायखौ सुफुंनायल' आं नोंसोरबायदि हिनजाव आखल गैयि हिनजावफोरखौ ओरैबायदि गोसोजों रायनो लुबैयो माने गोसोआनो बोरैबा मोनखांलायो बेफोरबायदि गथ'खौ गारना थांनाय मानाय गुबुन फिसा जौहैनाय बेफोरबायदि माखासे भिडिअखौ नुयोब्ला ओरैबायदि रागा जोङो नोंसोरबायदि हिनजावखौ होननानै नोंसोरबायदि आखल गाज्रि आखल गैयि हिनजावनि थाखायनो बयबो हिनजावफोरानो दाना बुंजासै हे हिनजावफोरखौ फोथायजाला दाना गुबुन हौवाफोरजोंसो बिराद लाइन लाग्रा जाबाय होननानै बिब्दिसो माखासे बुंजासै नङा होनबा लोगो नोंथांमोन बिब्दिसो बुंजाग्रा जाबाय दाना सानदों नामा नोंसोरो फिसायफोरखौ नागारनानै नोंसोरो गोजोनै गुबुन हौवाफोरजों जहैनानै आलो गोजोन संसार जानो सानसेब्लाबो बिनि फिथाइखौ मोनगोन माब्लाबाबो बिनि गोजोनै संसार जानो हानाय नङा नोंसोरो आरो बिसिफोरजों लोगोसे आङो फिसायफोरखौबो बुंनो थांदों खायफाखौ जों नुनो थाङो हौवाफोराबो आरो बिसि फिसा थासेयावबो गुबुन हिनजावफोरजों लाइन लाबावनाय गुबुन हिनजावफोरखौ लाबावनाय बिब्दिसो आरो खोनाबावो मानो बेफोरबायदि जालाबायो एक्सुवेलि नोंहा बिसिनि फारसे फिसानि फारसे अननायानो गैला नामा खारनायफ्राथ' खारबाय आखल गैयि हिनजावफोरा नाथाय आरो दाबो सोरनिबा गोसोआवहाय जानानै दोङोब्ला सोरनिबा गोसोआवहाय फिसायखौ नागारनो गोसो जादोंब्ला फिसाफोरखौ गावनि खांनाय फिसाफोरखौहाय नागारना थांनो गोसो जादोंब्ला नैबे आंनि भिडिअखौ नायनानै ला नोंसोरनि खर'आवहाय मा एम्फौसो दोङोदां मेलेम होननाय बुस्थु जिनिसा गैया नोंसोरनियावहाय मानसि महरै जोनोम लादों नाथाय नोंसोरनि ब्रेनावहाय साननो हानाय मेलेमानो गैया नोंसोरनियावहाय खालि गोसोनि लुबैनायल' हास्थायनायल' खालि बेखौल' नांगौ नोंसोरनो सेल्फिस गोसोनि नोंसोरो बिसि फिसायनि गेजेरावहाय फिसा माखासे बाथ्राफोरखौ लानानै एसे गिदिर दावराव दावसि जायो बेफोरथ' गासैनियावबो सोलिखायो जेसेबांखि संसारा खुंलांबाय मोजां खुंलांबाय थानायनि गेजेराव बेफोरबायदि माखासे फिसा फिला नांज्लाय खोमज्लाया न'आव जाखायो नाथाय खायफा बुजियै मानसिफोरा बेफोरबायदि फिसा बाथ्राखौनो लानानै गिदिर दावराव खालामनो नागिरा आरो माने फिसाय नागारनायनि बिसि नागारनायनि लामायावसो थाङो बेफोरबायदि माब्लाबाबो दाजा नोङो जिउ संसारखौहाय खुंदों जाय बिसिखौ नोङो हाबा खालामबाय जाय हिनजावखौ नोङो हाबा खालामबाय बेजोंनो मोजाङै रायजो जालांनांगौ आरो जाय
हिनजावाबो जाय फिसायजों हाबा जाबाय बेजोंनो आलो गोजोनै संसारखौ जालांनांगौ मानो होनोब्ला मानसिया खेबसेल' जोनोम मोनो आरो थैनायाबो खेबसेल' जोनोमाबो खेबसेल' बेनिखायनो जोंनि जुलियाबो खेबसेल' होननानै बुंजायो नाथाय सोरनिबा जिउआवहाय खाफालनि लिरनाय बायदिसिना माबोरै जायो बेफोरखौ जों मोनथिना मोना नाथाय सोरनिबा जिउआव खेबनै खेबथाम बेफोरबायदि जुलि जानायखौबो जों नुनो मोनो बेफोरबायदिखौ नुयोब्ला गोसोआबो गोबां दुखु मोनो इसोरनियाव समायखिरा लानानै जोङो इसोरनियावहाय जेब्ला जों जुलि जायो अब्लानिया हाबा दानो नालाय बेयावहाय जोङो माखासे समायखिरा जोंखौहाय लाहैयो बै समायखिरा बायदियै जोङो गावनि संसारखौ खुंलांनो नाजानांगौ जों इसोर होननाय सासे दोङो जों नाथाय जों बेखौ नुनो मोना इसोर बियो सोर जों नुनो मोना सोर होननाय सासे दोङो बेखौ गिनो नांगौ बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आं गोबां रागा जोंफ्लांबाय नोंथांमोना आंखौ गाज्रि दामोन गाज्रि दासान आरो लोगोसेयैनो जोबनायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासि बावहरनाय थाबाय आरोबाव खेबसे आङो रिकुवेस्ट खालामनो बा फोरमायहरो आइजो नोंथांमोननिसिम जाहाथे बेफोरबायदि माखासे बिसि फिसायनि गेजेरावहाय फिसा फिला बाथ्राखौ लानानै जुदि नांज्लाय खोमज्लाया एसे गिदिर जालांदोंब्ला बेखौहाय एसे गावा मानिनानै सोलि आरो न'खर बायनो थांनायनिफ्राय जों गावखौनो रैखा खालामनानै लाखिनांगोन गावनि संसारखौ गाव सेफ लाखिनांगोन बिसो जोंनि मावनांगौ हाबा बेफोरबायदि नागारसि जों खालामनो दाथां नङाब्ला बयनिबो सासेनिल' नङा बियो सानै साथामनि जिउ संसारा गासैबो माने धंस' जालांजोबगोन फिसाया रागा जोंदोंब्ला बिसिया दै जानानै था फिसाया अर जोंदोंब्ला रागा जोंदोंब्ला बिसिया दै जानानै था बेवहाय दै गोथारखौ नोङो लुनानै हो जुदि फिसाया अर जोंदोंब्ला बे अरखौ खोमोरनो थाखाय नोङो अरजों अर माब्लाबाबो खोमोरनो हाया बेनिखायनो जों अरखौ माबोरैहाय खोमोरनो हागोन जों फिसाया जुदि अर जादोंब्ला बिसिया दै गोथार जानानै थानांगोन अब्लानियासो गासैबो सल्भ जागोन जुदि फिसाया रागाजों गाज्रि माबाफोर नोंखौ रायफ्लांदोंब्ला अब्ला नोङो सहायनानै नों बिमाया सहायनानै थानांगोन आरो सिरियैनो दै गुसु बायदि जानानै नोङो गासैखौबो सहायलांनांगोन अब्लासो जोंनि जिउ संसारावहाय संसार खुंनायाव जोङो माखासे हेंथा हेंसिनिफ्राय बारग'नानै थानो हागोन बेखौनो आं माखासे बाथ्राखौ फोरमायनाय थाबाय नोंथांमोननिसिम स्टे हेल्दि स्टे सेफ एन्ड गावनि संसारखौहाय रैखाथि लाखि गावनि संसारखौ गावनि न'खरखौ बायनायनिफ्राय रैखा खालामना लाखिनाया जोंनि मावनांगौ बिबान गावनि न'खरखौ गावनि संसारखौहाय रैखा खालामना लाखिनाया जोंनि न'खर बायनायनिफ्राय सेफ लाखिनाया जोंनि मावनांगौ बिबान गोजोन्थों जै बर' हारिनि जै बिमा माहारिनि जै